बर' रायजो राजाफोरा इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै बर'नि राजखान्थि हान्जाखौ खौसे जानो खावलायनाय बायदि इउपिपिएल आरो बिपिएफआ खौसे जानो थांगासिनो नामा? हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर' सानैजों एप्रिल दाननि 10 खालाराव गोदान दिल्लीनि एरसिटि होनाय जायगायाव थानाय रसिद हटेलाव सानैजों मा बाथ्रा सावरायदों? खौसे जानांगौ, ज' जानांगौ, हाग्रामा प्रमद आरो गासै बर'नि जाय दैदेनगिरिफोर गौथुमारि दैदेनगिरि गासिबो ज' जानानै सावरायनानै मोनसे मेकानिजम मोनसे बिथांखियाव जों फैनो हानांगौ। थारैनो BKWSनि CM मेहनेश्वर बसुमतारिया खौसे जानो थाखाय खावलायनाय मोगथां महराव जानो थांगासिनो नामा? खोथाखौ क्लियारै बुंनो हानाय नङा। गभर्नमेन्टआ सोलायगोन ना सोलाया आरो माब्ला सोलायगोन आरो मानि थाखाय सोलायगोन बेखौ साबसिनै मोजां मिथिगोन मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' बिथां आरो मानगोनां हाग्रामा महिलारी। मानो होननानै बुङोब्ला थांनाय एप्रिलनि 10 तारिखहाय दिल्लीयावहाय एर'सिटि होननाय जायगायाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा रसेट हाउस हटेलावहाय हाग्रामा महिलारी बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो बे लोगो हमनायाव हाग्रामा महिलारी बिथांखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे बिराद मोजां खोथाखौ बुंदों। बेखौ रायजोआ दिनै मिथिनाया मोजां। बिथाङा बुंदों जे आदा जोङो गभर्नमेन्टखौ जुदि खालामोब्ला गावजों गावनो जों खालामनांगोन। जुदि जों मोनसे जानानै गभर्नमेन्टखौ जुदि खालामनो हायाब्ला बिसोरो जोंखौ फोजोबसिगोन होननानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ बुंदों। अब्ला दिनै प्रमद बर' बिथाङाबो जुदि गभर्नमेन्टखौ जुदि सोलायनायनि मोनसे स्ट्रेटेजिखौ जुदि सानदोंब्ला निश्चय रायजोआ दिनै बेखौ एक्सेप्ट खालामगोन। जायबायदि दिनै प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ जुदि खौसेनि थाखाय गभर्नमेन्ट चेन्जनि थाखाय जुदि दिनै लोगो हमनो हादोंब्ला दिनै BJPनि MCLAयानो होन EMआनो होन इउपिपिएलनि MCLAयानो होन EMआनो होन बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारी बिथांखौ नोंसोर सोंनाय बायदि मानो लोगो हमनो हाया मबा नेपालाव मबा सिलिगुरियाव निश्चय बिथांमोनाबो बेखौ लानानै रायज्लायदों। निश्चय बेखौ लानानै बिथांमोनाबो सिन्था खालामदों जे मोनसे जानानै जोङो गभर्नमेन्टखौ खालामसै होननानै। अब्ला दिनै आं बेखौसो बुंनो नाजागोन दिनै दिल्लीयाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा रायज्लायनाय खोथाया रायज्लायल' जायालासिनो नैबे बिटिआरआव जों बास्तब रुपखौ मोनो आं दिनै बेखौसो खावलायगोन, बेखौसो रायजोआ लुबैगोन। दिनै नंगौ दिनै हाग्रामा महिलारी बिथाङाबो बुंनो हाया थां नोंसोरो इउपिपिएलजों थांनानै गभर्नमेन्ट खामि थांदो होननानै दिनै बुंनो हाया। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बुंनो हाया थां नोंसोर हाग्रामा महिलारी बिथांजों थांनानै गभर्नमेन्ट खामि थांदो बुंनो हाया। नाथाय जायफ्रा MCLA EM बिथांमोनाबो गासैखौबो मिथिगासिनो दङ जाय लिडारशिपजों थानानै दिनै गभर्नमेन्टखौ खालामोबा जाथिया सेफटि जागोन, खामानि मावनो हागोन बा जायफ्रा दिनै प्रब्लेम जागासिनो दिनै रायजोआ गथै दुनियानो दिनै नुगासिनो दे साखरि बाख्रिनि खुरांखौनो होन जा हानि प्रब्लेमखौनो होन सिमा बारायनि खोथाखौनो होन सोरजोंबा दिनै होखारजानायनि खोथाखौनो होन बिभिन्न थाखा फैसा फैनायनि खोथाखौनो होन बिटिआर एकर्डआव दिनै मा जानो थांगासिनो दङ बे गासै खोथाखौ दिनै बयबो मिथिगौ। बेखौ साननानै दिनै ज' जानाय जुदि गभर्नमेन्टखौ खालामनो हायोबा रायजोआ बेखौनो एक्सेप्ट खालामगोन। दिनै आरो नाय गुवाहाटि नोगोरमायाव बरबारि ओनसोलाव जानाय मोनसे घटना जोंनि बर' बिसाफ्रा ट्राइबेल बिसाफ्रा दिनै मा खालामजादों बयबो दिनै दुनिया नुदों। बिसोरबायदि व्यक्तिखौ सोर दिनै रिक्स लागोन, सोर दिनै गाबगोन बिथांमोननि थाखाय? दिनै आं बुंनो साना सोरबा इउपिपिएलनि EM इउपिपिएलनि MLA इउपिपिएलनि मिनिस्टार आं बेखौल' बुंनो साना। जोंहा बर'आव BJPआवबो MLA दङ, BPआवबो MLA दङ, इउपिपिएलआवबो MLA दङ। बिथांमोना ज' जानानै बिनि थाखाय मानो काउन्टार होनो हाया? बिथांमोनहाबोथ' मोनसे सरकारजों लोगोसेनो दङ, बिथांमोना काउन्टार होनो मानो हाया? दिनै बिथांमोनखौ सोर नायगोन? एसेबां दिनै दैज्लां बोथोराव बिथांमोना तिरपाल सिङाव थादों, सोरबाया मिनिदों सोरबाया गाबनांदों। थ' जोंनिनो मानसि सरकाराव दिनै जों दङ। दिनै आं बुंनो साना मबा मोनसे पार्टिखौल' साफ्रोम जोंनि बर' MCLA EM BJPआनो जा इउपिपिएलआनो जा दिनै बिपिएफआनो जा बयबो दिनै बिटिआर काउन्टार होनो। दिनै मोननैसो चेनेलखौ लिंहरबाय नोंथांमोना बेयाव फैयोना जोंनिया गुवाहाटियाव बिदि चेनेल गैया बिदि दिनै बुंजानो गोनां जादों। दिनै नोंथांमोना थांनानै दिनै हाइलाइट खालाम
जोंनि मानसिया मा खालामजादों नैबे बिटिआर एकर्डनि उनावबो बिनि थाखाय दिनै खौसे जानो थाखाय रायजोआ दिनै एप्लाइ खालामगासिनो दङ दिनै नाजागासिनो दं बबे एंगेलजों दिनै खौसे खालामनानै दिनै बेफोर गासै घटनाफोरखौ स्टप खालामनो हागोन बेखौ दिनै नाजागासिनो दं नाथाय दिनै मिनियो जोंसो हादरन मानसि नाथाय मानो थाखाय दिनै बुंबाय थायो दिनै गुबुना मिनिगोन नों ओंखारबोलाय जाय दिनै खौसेखौ लुबैबा नोंबो ओंखारबो नोंबो बुं खोथा बुं दिनै जों बेखौसो लुबैयो दिनै जों आरो गोबां बुंनो सानाखै दिनै फैबाय थानाय समाव जोंनि थाखाय मोजां दिना फैनांगौ आं दिनै बेखौसो सानो